Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel DME गोदान साख्रि 2000 vacancy मा जाखो बेनिसो आपडेट दा गोदान साख्रि माब्ला एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 4 हिसाबै आरो एग्जाम डेट ओंखारजोब्बाय बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव स' काट अफ बेसेबां थांगोन एडमिट नोंथांमोना दासिमबो डाउनलड खालामाखैबा खालामना लादो आरो लोगोसे ग्रेड 3 आ माब्ला मोनगोन जों रायलायगोन देन बेनिफ्राय 2000 भेकेन्सिया माब्ला एप्लाइ जागोन जों बेखौबो नायगोन अफिसियेल साइटआव थांनानै जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोननो दा बेखौ नायनोब्ला नोंथांमोना dme.assam.gov.in होननानै फैबानो जाबाय आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होदों दा एडमिटआ नोंथांमोना मोनगासिनो ग्रेड 4 हिसाबै एन्ड एग्जामा गाबोन जासिगोन बेनो जाबाय 22 जानुवारि ग्रेड 4 हिसाबै आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोना 50ल' कुइसन मोनगोन आरो बेयाव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन 1.5 घन्टा टाइम मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया जेसेबां हायो नोंथांमोना कुइसनखौहाय एटेम्प्ट खालामजोब मोनसेबो गारबोनाङा अके दा बेनो जाबाय साबजेक्टआ इंलिश बेनिफ्राय मेथ्स बेनिफ्राय साइन्स बेनिफ्राय जिके नोंथांमोना बे मोनब्रै साबजेक्टनिफ्राय फरायनांगोन अब्लानो एग्जामाव मोजाङै नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो हागोन स' बिनिफ्राय जोंहा ग्रेड 3 आरो लोगोसे एडमिट फैनो गोनां दङ दा बे जाबाय एग्जाम डेटआ जोंहा 12 आव दङमोन बेनो जाबाय ग्रेड 3 नन टेक्निकेल हिसाबै आरो टेक्निकेलाव जायफ्रा होखांबाय नोंथांमोना रिजाल्टल' नेनांसिगौ आरो बे कम्बाइन एग्जामा जेब्ला जोबजोबगोन अब्ला रिजाल्ट आउट जागोन बेनो जाबाय मोनब्रैजों लोगो नांनानै मोनसे एग्जाम जादों DHSFW DME आरो आयुष बे मोनब्रैजों 5000 नि बारा भेकेन्सि दङ स' बिनिफ्राय गोदान भेकेन्सि ओंखारबावदोंमोन बेनो जाबाय नलबारि मेडिकेल कलेज नगाव बेनिफ्राय क'क्राझार गासै 2000 स' बिनि एप्लाइआ जानो गोनांमोन नाथाय बे एप्लाइनि 2000 पस्टनिया पस्टपन जानानै दासिमबो जायाखै स' बे एक्सट्रा जासिगोन मानोना नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एग्जामानो गाबोन जासिगोन अब्ला बे एक्सट्रा एप्लाइ जासिगोन बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै आरो ग्रेड 3 हिसाबै एक्सट्रा एप्लाइ जागोन स' नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनगोन नैबे मोनथाम मेडिकेल कलेज क'क्राझार नगाव आरो नलबारि बे मोनथामा एक्सट्रा जाबावगोन आरो बेयाव 8 पासनिफ्राय आप टु नोंथांमोना डिग्री पाससिम खालामनो हागोन स' बिनिफ्राय गाबोन एग्जाम जागासिगोन DHS नि DME निया स' नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां आनजादखौ होयो गासैनिसिमबो बेस्ट अफ लाक थाबाय आरो लोगोसे काट अफ बेसेबां थांगोन दा हमना ला लोगोफोर काट अफआ नोंथांमोना 100नि गेजेराव सिगांनियावहाय 68 गाहाम थांदोंमोन अब्ला नोंथांमोना 70 प्लास टारगेट खालामनांगोन ग्रेड 4 हिसाबै ST आवहाय आरो हायोब्ला बांसिन टारगेट खालाम मानोना 50 कुइसनल नालाय स' 50 कुइसनाव नोंथांमोना हमना ला गैयाबाबो 40 टारगेट खालाम अब्ला नोंथांमोना 80 मोनगोन दा बेनि सोमोन्दै दिनैनि आपडेट दा नोंथांमोननि गोदान एप्लाइ जायोबा नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन